दिनै बे नलबारि फोथाराव 22थि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट जि सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजोंनो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशनजों लोगोसे देग्लाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट बड' स्टुडेन्ट इउनियनाबो लोगो लाफानानै दिनै रायजोनि गेजेराव बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो लाना फैनाय जादों आरो बे दिनै माने गिबिसिन सेमिफाइनाल खेला जागासिनो दङ आरो बे खेलाखौ जाफुंसारनायाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट बड' स्टुडेन्ट इउनियननि जि हेफाजाब बे गमामायैनो बाख्नायथाव आरो बिनि गेजेरजोंनो दिनै जोङो गाजा गोमजायै बे टुर्नामेन्टखौ खुंफुंनो हादों आरो आसा खालामदों जि आरो नेक्स्ट खेला मोननै दङ सेकेन्ड सेमिफाइनाल आरो फाइनाल बेयावबो जोङो मोजाङैनो बे गेलेनायखौ जाफुंसार होनो हागोन होननानै जों सानदों आरो बे जि फाइनाल मेट्स आरो क्लजिं सेरेमनि बेवहाय जोंनि बिटिआरनि चिफ बानाव गेदेर प्रमद चन्द्र बर' बिथाङाबो बेवहाय गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन आरो बेबायदिनो जोङो बे 27थि जि अल इन्डिया बड'फा UN ब्रह्म वर्ल्ड काप बे वर्ल्ड कापखौ जोङो मावफुंनो थाखाय जोङो हाबाफारि आखायाव लाबाय आरो बे खेलनि गेजेरजोंनो जोङो बे ओनसोलनि जिफोर गेलेग्राफोर दङ बिथांमोनखौबो जोङो माने मोजाङै खाबु होनानै गोजौ थाखोआव लांनो थाखाय जोङो एसे नाजागासिनो दङ आरो जोङो बिनि फिथाइखौबो मोनदों जि बे 27 इयार्स बेखिनि बोसोराव जोङो उदालगुरि ओनसोलाव बे बड'फा फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जोङो गोबां माने फुटबलनि बेलायाव जों आवगायलांनो हादों होननानै आं फोथायो आरो दिनै जोंनि आरो बेनो बेनिफ्रायनो जोंनि गेजेरनिफ्राय देग्लाय सन्तोष ट्रफियावहाय मेन टिमावनो साथाम जोंहा गेलेग्राफोरखौ जों दैथायहरनो हादों आरो बेबायदि जोङो दैथायहरनो हानायनि जाहोनाव जोंनि नैबे बड'फा UN ब्रह्म वर्ल्ड काप बे फुटबल टुर्नामेन्टआबो निस्सय गोबां माने बिहोमा दङ होननानै आं फोथायो आरो आसा खालामदों इयुनावबो आरो गोबां बेबायदि नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयारफ्रा फैनानै बेवहाय गेलेनाय बिसोरनि आर्टफोरखौ नुनानै जोंनि गोबां गेलेग्राफ्राबो गोबां बेबायदिनो सोलोंनो नाजादों आरो बेबायदिनो जाफुंसारनायखौबो जों नुदों होननानै आं फोथायो आरो जायनि जाहोनाव जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननिफ्राय जोङो साथाम गेलेग्राखौ एबाराव सन्तोष ट्रफि गेलेनो थाखाय आसाम टिमाव जोङो दैथायहरनो हादों आरो जोंहा आसाम फुटबल एस'सिएशनावबो मोनसे थांखि दंखायो जे जोंनि बे फुटबल खेलाखौ जोङो गोबां गामि ओनसोलाव लांनानै गोबां बेबायदि थाखोमानाय जिफोर टेलेन्ट दङ बेफोरखौ दिहुनना लाबोनानै बेबायदिनो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव एक्सप'ज खालामनाय बेबायदि मोनसे हाबाफारि लादों आरो बेबायदिनो जोंनि आसाम फुटबल एस'सिएशनाबो अल इन्डिया फुटबल फेडारेसननि गेजेरजों मोनसे टेलेन्ट हान्ट मोनसे लादों आरो नोंथांमोना मिथिगौ दाखालि बावैसो क'क्राझार आरो बे आरो आपार आसामाव बेबायदि मोनसे केम्प जालांदों सिलेक्सन केम्प आरो बेवहायबो जोंनि गोबां प्लेयारफोरा बेबायदि बेवहाय बाहागो लानो खाबु मोनदों आरो बेबायदिनो गावनि टेलेन्टखौ एसे दिन्थिनानै गावनि भबिसतखौ दानो बिथांमोनाबो खाबु मोनदों आरो जों सानदों आसाम फुटबला नैबे 1.5 बोसोरसो कभिड-19नि थाखाय गोबां खामानिखौ मावनो हायाखैमोन गथै स्टेडियामफोरखौ अल इन्डिया फुटबल फेडारेसन आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गासैबो बिसोर ताला बन्द खालामना दोनदोंमोन खिन्थु दायो एसे बे तालाखौ खेवहांदोंसै आरो थेवब्लाबो दिनैसिम स्टेडियामफोरखौ बिदि अपेनलि माने खेलाफोर बायदिसिना गेलेनो बिदि पारमिसन होआखै नाथाय कभिड प्रट'कल जि माने SOP दङ बेखौ मानिनानै खेलाफोरखौ खुंफुंनो थाखाय बबेबा माने टुर्नामेन्टफोरखौ बेबायदि पारमिसन होनाय जादों आरो आसा खालामदों आरो फैबाय थानाय बे माने 2022 मायथाइयाव आं सानो जे गथै स्टेडियामखौनो सरकारा माने खुलिनानै होगोन आरो गेलेनायनि बे हाबाफारिया गोबां बिदिनो सिगांनि बायदि जाफुंगोन आं बेखौनो सानो
27 बोसोर बड'फा इउएन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ उदालगुरियाव फाथिनाय खार'नाव गोबां जोंनि गेलेगिरिफ्रा गोजौ थाखोनि खेलाफोराव बादायनो मोनबाय बा बेनि माबाफोर बिदिन्थिफोर जोंनि गेजेराव दङ नामा? बिदिथ' दङ जेरै नोंथांमोना मिथिगौ दि जे उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि जानानैनो नोंथांमोना मिथिगौ सासे इन्टारनेसनेल प्लेयार दंमोन बिथां सामुएल बाग्लारि हरिसिंगानि आरो थिग बेबायदिनो नोंथांमोना मिथिगौ जे मार्कुइस बसुमतारी जायानोखि बिथाङाबो माने इन्टारनेसनेल प्लेयार बिथाङाबो स्कुल लेभेलाव माने इन्टारनेसनेल बिदि बादायलायनायाव बाहागो लाहैदों आरो बेबायदिनो आरो अनेक नेसनेल प्लेयारफोरबो जोङो मोननो हादों आरो बेबायदिनो जोङो गोबां जोङो इन्टारनेसनेल प्लेयारबो सोमजिहोनो हादों आरो बे गासैनि बेलायावनो जोंनि बे DSAनि नाजानायजों लोगोसे जिफोर गेलेग्राफोर दङ बिथांमोना माने गोबां गोसो होनायखाय बेफोरबायदिया माने जाफुंदों आरो नोंथांमोना मिथिगौ आरो नै देग्लाय जों 3 सन्तोष ट्रफियाव जोङो उदालगुरिनिफ्राय प्लेयार दैथायहरनो हादों बे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि गोबां माने मा बुंगोन थुलुंगाथाव बाथ्रा आरो